Hello logoफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि चेनेलाव बरायबाय लोगोफोर नै जोंहा फार्स्ट दिन खोथिया फुजेनबाय आरोना ओमफ्राय अखायानो अखा दैयाबो लोमसावजोबदों थेवबो उपाय गैया फुनांसिगोन फुनोबो जाखाबाय नालाय ओमफ्राय नैबे एसे माबायावनो जागायगोन आरोना खोथिया थिलियावनो माने दैफोरा माबायदि जादों दै जाजोब्बाय फोथारफोराव अखायानो अखा नायलांबाय लोगोफोर बेखिनिया खोथिया फुग्रा हाजिरा लाजोबदो आरोना लोगोफोर भिडिअखौ जाहानि स्टारासो लादो आरोना लोगोफोर आं थाङाखै फोथाराव थांदोंमोन नालाय ओमफ्राय बेयो लादो आरोना भिडिअखौ ओमफ्राय शेयार खालामदो आं नै लोगोफोर फोथारावनो नै सेसाया मासे खारदोंमोन आरो लोगो नांनानै हमबाय आरोना ओरैनो दावरावगासिनो फोथार गेजेराव मा लानो बादों नोंलाय भिडिअ बानायनायखौलाय इबो लानो लाजिनाय जासिलायगासिनो आरोना इनो होआ मानो नै नुवाखै हमग्राखौ खै केजि जागोनब्रा? 4 केजि 4 केजि?